सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. Pendeng bermamana? Hei, hei. Hei. Are. Ro khadangan bai. Hei, janu janu. Are? Hei. मालायफ्राबो बहा थांजोबखो फैसा खामायनो आंहासो बे बोरमा मासेखौनो खाबाय था फुंनि मोनानि बालायलांबायसो आं. ओइ सिमा मा जाखो नोंहालाय मा हारसिं रायलाबायखो मा बानाय खोथा रायलाबायखो नोंलाय? है जेबो नङा ओरैनोसो रायलायबायदों. ए नंगौ नामा? दे बिदिनो थांसै आंहा. औ दे. आबै मादि जागोन जा सोसोना माथो थां नोंहा आबौनो खिन्थायो दे. आबौआनो गैया माथो दहायनो थांबाय मालाय. मान गोनां गावबुरा बे बुरिहा न'खराव सानै फिसाज्ला आरो बिहामजोफोर थासेयावबो बेबायदि बैसोआव बिथांखौ हाथाय बाजारफोराव बिबाय जाहोनाया बेसेबां दुखुनि बाथ्रा नोंथांमोना गावनो गावबा गाव एसे साननानै नायदो. मा बे बुरिहा न'खराव सानै फिसाज्ला आरो बिहामजोफोर थासेयावबो बे बुरिनि थाखाय ओंखाम खबसे आरो दै गरदसे गैया नामा? नोंथांमोना गावबा गावनो एसे सानना नायदोलाय. ओइ मास्टार बाबु नोंनो मारैबालाय जानला मोनला बुंबानो जागोन नामा? जानला मोनला माखौ बुङो आंलाय? औ जानला मोनला नोंहा खुगा दं होननानै जानला मोनला बुंबा जागोन नामा? मास्टार बाबु नोंथाङा जोंनि न'खरनि बाथ्रा मा मिथिगौ? बेखौ लानानै जोंहा न'खराव बेसेबां दावराव दावसि जायो बिसि फिसायनि गेजेराव नोंथाङा बेफोरखौ मा मिथिगौ? मानि थाखाय माखौ लानानै न'खराव दावराव दावसि जायो फालाय? नोंथ' न'खरनि देरसिन फिसाज्ला ना नोंनि नोंफा थैखांनायनि उननिफ्रायनो बे बुरिया जायखौ लानानै नोंसोर दा खर' सादों आरो जायखौ लानानै दा नोंसिनि न'खराव दावराव दावसि जादों बे बुरियानोथ' नोंसोरखौ सानसे हाथाय बाजाराव मैगं फाननानै जाहोदोंमोन लोंहोदोंमोन गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै नोंसोरखौ गानहोदों जोंबोदों फेदेरदों फोलावदों
आरो नोंसोरखौ हाबा हुखादों जायनि अननायाव नोंसोर बे बुहुमखौ नुबाय दिनै बेनो दायनिगिरि जाबाय इसिबां सोलायबाय दिनैनि जुगा इसिबां सोलायबायना जाय बिमाया नोंसोरखौ हायाव दोनसि अख्राङाव दोनसि खालामदोंमोन फेदेरदों फोलावदोंमोन दिनै बेफोरबायदि बिमा बिफायानो नोंसोरनि थाखाय नोंसोरनि खर'नि बस जाबाय इसिबां सोलायबाय दानि जुगा आंखौ थैनो होदो फिसाफोर आं आरो बे संसारखौ नायनो गोसो गैला आंखौ थैनो होदो फिसाफोर आं रावखौबो सावहोलाङा फिसाफोर नुबाय नुबाय नोंसोरो सासे बिमाया फिसाफोरखौ माबायदि अनो आरो नोंसोरो बेबायदि बैसोआवबो बिमानि मोदैखौ हुगारनो नागारै मोदैसो रथ' रथ' सोगाबदों नोंसोरो गोसोआव लाखि नोंसोर गावसोरबो फिसा फिसौ खांदों जाहाथे गाबोन नोंनि बेलायावबो बेफोरबादि दाजाथों नङाबा नोंबो खाफाल हमनांगोन बेटा मांगोनां गावबुरा जोंखौ निमाहा होदो जों बुजिस्लाबियावसो बिदि खालामफ्लांबाय गावबुरा जोंखौ निमाहा होदो हारि दासिमबो सहैमाराखै नामा बेलाय 2 घन्टा जालाय लांबाय नै जागोन दे जागोन दे दसेखौ नेबाव आसुरित फाक्का लोंनानै अबा बेलथायनानै थाबाय बे माथा गरमा Oi, sengra, oi. Oi, Hogar lamnya, hogar. Ayah. Ayah. Sosma gosom ganan laनानै नुवाखै खोमा खानाया माथो नोंलाय दाखालि बैसानि फरायनो थाहैनाय सेंग्राजों सौग्रावलायदोंमोन साइकेलजोंनो सौना होदोंबालाय नोंहा औहाय लोगो बोरै जाखोथाय जेबोखौनो फाटा मोनासै आं अन्थाव बाथावनो बेसारा जा गोसा सौना खाबाय आं सेंग्रायाबो जा साइसथारमोन होमबा बिदिबा नों बेखौनो थै नङाहाय फाग्लि नोंनोबा हले चाट खा खालि जरायनायल'
नंखागौ दे बे नंखागौ। थै नङाहाय मा फाग्लि। थाव गायनो फैदों।